हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन सफैदों बेनो जाहैबाय एग्जाम केन्सेल खालामबाय आरो मोनसेया जाहैबावबाय लोगोफोर रेगुलार आरो आइडल कर्सनि फर्म फिलआपनि लास्ट डेटखौ एक्सटेनसन खालामना होबाय बारायबाय। नोंथांमोना दाबोनो जुदि सोरबाफोर खालामाखैब्ला खालामनो हासिगोन। दा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै सोर सोरनि एग्जामा केन्सेल जाखो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाना फैनोसै। अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आङो दायो। दा बेवहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेसनाव थांदो। दा नटिफिकेसनाव थांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एग्जामिनेसन नटिफिकेसनाव थुनानै होदो। बेनिफ्राय थुनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस मोनगोन। दा बेवहाय फैदों आपडेटआ 20 एप्रिलाव फैदों। बेनो जाबाय केन्सेलेसन अफ बिटेक आरो लोगोसे दंबावो LLM सेकेन्ड सेमिस्टार लोगोफोर जायफोरा बेहाय फरायगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामखौ केन्सेल खालामबाय प्रेजेन्ट सिटुएसननि थाखाय नोंथांमोननि एग्जामा केन्सेल जाबाय। दा बेनिखाय जों बेहाय नायनोब्ला जों नैबेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन आरो बेहाय नटिफिकेसन नायनोब्ला दा जों बेवहाय खालामसै। दा बेवहाय खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन। दा बेबायदि मोनबाय लोगोफोर जायफोरा फरायगासिनो दङ बिटेक आरो LLM नोंथांमोना बेवहाय फरायना दङब्ला बेवहाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन सफैदों। जायफोरा फरायगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा केन्सेल जाबाय। दा बे जाबाय नेक्स्टआव जों थांनोसै। दा नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो जोंहा मोनबावगोन लास्ट डेट एक्सटेनसननि बेनो जाबाय फर्म फिलआप। बे नोंथांमोना नायनोब्ला नोंथांमोना आरोबाव नैबेवहायबो क्लिक खालामनांगोन। दा बेवहाय सोर सोरनिया लास्ट डेटआ एक्सटेनसन जाखो जों बेवहाय क्लिक खालामना होदो। दा जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि गेवना फैगोन अफिसियेल नटिफिकेसना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि। बे फैदोंमोन 19 एप्रिलाव नाथाय आपडेटखौ होदों 20 एप्रिलाव। दा बेहाय नायदो लोगोफोर जायफोरा फर्म फिलआप दाबोनो खालामाखै नोंथांमोननि लास्ट डेटखौ बारायना होनाय जाबाय आरो बे लास्ट डेटखौ हरनाय जादों 25 एप्रिल सानडेसिम। नोंथांमोना दाबोनो खालामाखैबा खालामना लादो। दा बेवहाय सोर सोरनि थाखाय फैदों बेनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों। दा बेट्सआ दङ लोगोफोर बेनो जाबाय बेट्सआ 2017, 18, 19 आरो 20 बे जादों सेमिस्टार 1नि BA, BSc आरो BCom। आरो सेकेन्डआव जों मोन्दों सेकेन्डआवबो जों मोनबावदों बेट्स लोगोफोर 2017, 18, 19 नोंथांमोना जुदि बेफोराव दङब्ला नोंथांमोना खालामदो सेमिस्टार नोंथांमोना 3आव फरायगासिनो दङब्ला। आरो दंबावो बे थार्डआव दङ बेनो जाहैबाय सेमिस्टार 5नि बेट्स 2017 आरो 18नि जायफोरा खालामाखै दाबोनो खालामना लादो। लास्ट डेटआ 25 एप्रिलसिम थांबाय। आरो जायफोरा आइडलाव फरायगासिनो दङ BA आरो BCom सेमिस्टार 1 आरो 3आव नोंथांमोननि बेट्सआ जाहैबाय 2019नि। जुदि नोंथांमोनाबो दाबोनो खालामाखैबा खालामना लादो। लास्ट डेटआ बारा गोबाव गैथारलिया 25 एप्रिलसिम। जुदि नोंथांमोना दाबोनो खालामनो हायाखैब्ला थाबैनो खालामना लादो। आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बेनो जाहैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आपडेट जायफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्दाराव फरायगासिनो दङ आन्दार ग्रेजुवेट प्रग्राम्स। दा नोंथांमोना बेहाय नुनो मोनबाय। आसा खालामो जुदि मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो। बेबायदिनो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन।